खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसर बे समाव बिटिआर नि इएम बा मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर'नि सायाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव दावबायसा बर' बिथाङा बुंथिदों जे प्रमद बर'नि मेंनाय गैया, जिरायनाय गैया, खामानि मावनायनि थाखायनो बिटिआर ओनसोलाव गोबां जौगाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दावबायसा बर'आ। आगोलनि बिटिसिआव बिदि राजखान्थि दैदेनगिरि बिदि जों नुवाखै, नाथाय बिथांनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनाय दिनै फोरमान होबाय आरो बिथांनि बेबायदि सान हर मेंनाय मिथिया बा जिरायनाय गैयै बिदि खामानि मावनायनि थाखायनो दिनै बिटिआर ओनसोला जौगानायनि फारसे दावगालांगासिनो दं। थारैनो रायखांनांगोन जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ गोबां समावनो नोंथांमोना नुनो मोनदों जे गोबां आसनिफोर थामहिनबा बिटिआर ओनसोलाव गासै 35निबो सायाव फ्लेगशिप प्रग्राम लाबोनानै गोबां आसनिफोर बिथांखिफोर लाबोनानै बिटिआर ओनसोलाव खामानि मावबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ हरनि समावबो बा साननि समावबो गुबुन गुबुन समावनो बिथाङा मेंनाय गैया, बानाय गैया, खामानि मावनायखौ लानानै बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ साबायखर बावदों आरो दावबायसा बर'आ बुंथिदों जे बे समाव बिटिआर ओनसोलाव प्रमद बर'नि जे जौगालु खामानि मावनाय आरो बिथांनि मेंनाय गैयै, जिरायनाय गैयै खामानि मावनायखौ लानानै बे समाव बिथाङा बाख्नायदों आरो बिथांनि जे मावनायनि जाहोनावनो बिटिआरआव जौगानाया फैबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। थारैनो रायखांनांगोन मैयानि सानाव बे दावबायसा बर'नि भेरगाव ओनसोलाव प्रमद बर'आ हरनि समावबो नुजाथि हैनानै रायजो राजाफोरनि गेजेराव सिबिथाय थामहिनबा गुबुन गुबुन जेंना जेंगोनानि सायाव रायजो राजाफोरजों सावरायलायदों आरो बे सावरायलायनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां दावबायसा बर'आ बिथां प्रमद बर'नि खामानि मावनायखौ लानानै बाख्नायनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो बिथां दावबायसा बर' बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथाङा दिनै भेरगाव महकुमानि बे नावलाङाव एबा भेरगाव साब डिभिजनेल बड'लेण्ड गेस्ट हाउसआव भेरगाव महकुमानि सिङाव मोनबा समस्ति गोलैयो बिटिआरनि बे मोनबा समस्तिनि गासै रायजो राजाखौ लेंहरनानै बिथांमोननि जि रायजोनि माखासे समस्याफोर दङ, जेंना दङ, बेफोरखौ सावरायलायदों आरो रायजोफ्रा गावबा गाव गामिनि जेंनानि सोमोन्दै आर'जलाइ लानानै फैदों आरो बेखौ बिथाङा नाजावनानै मावफुंना होनायनि खोथा होदों आरो जेसेबांखिनि रायजो राजा फैबाय बिथांमोना गोजोननाय फोरमायलांदों आरो बेयो मोनसे जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि रायजोखौ अननानै खामानि मावनाय आरो सासे जोबोद गोख्रों दैदेनगिरि बेनि फोरमान। मानो होनना बुङोब्ला मोनाबिलिनि जायखौ जोङो फुंबिलिखौनो होननांगोन 1 रिंगासिम रायजो राजाफोरखौ लोगो हमनाय हयथ' बेबायदि बिटिआरआव जोंनियाव आगोलनि बिटिसिआव बिदि राजखान्थि दैदेनगिरि बिदि जों नुवाखै, नाथाय बिथांनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनाय दिनै फोरमान होबाय आरो बिथांनि बेबायदि सान हर मेंनाय मिथिया बा जिरायनाय गैयै बिदि खामानि मावनायनि थाखायनो दिनै बिटिआर ओनसोला जौगानायनि फारसे दावगालांगासिनो दं। बेनि गेजेरजोंबो नोंथांनि बे समस्तियाबो जौगाफागोन जोंथ' आसा खालामदों आरो जोंहा भेरगाव सदरनि भेरगावखौ जोङो टाउन बानायनो नागिरदोंमोन। एगजिकिउटिभ काउन्सिलाव बियो पास जानानै थाबाय, नाथाय भेरगावनि जेराव जों टाउन प्रप'ज खालामदों बेवहाय सुबुं सानखोआ खम दङ, बेवहाय जोङो बेखौ खालामनो हायासै। थेवब्लाबो आं मानगोनां बिथां चिफखौ खावलायदोंमोन आरो खावलायनाय लेखा दिनै बिथाङा खोथा होलांबाय जे भेरगावआ टाउन महरै जों डिक्लेयार खालामनो हायाब्लाबो भेरगावनि सोरगिदिं माखासे इनफ्रास्ट्राक्चारखौ डेभेलपमेन्ट खालामनो हायो, लाइटिं बा बिदि बिउटिफिकेसन बा बिदि ड्रेनेज माखासे सिस्टेमखौ जों डेभेलप खालामनो हायो आरो बेखौ बिथाङा बुंनानै गालांबाय आरो बेनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बे सदरनि महकुमानि सदर दिनै नङा गाबोन बेयो सानसेब्लाबो टाउना जागोन। दा बेखायनो जों टाउन जानायनि सिगाङावनो माखासे इनफ्रास्ट्राक्चारखौ जों बानायना लाग्रोनो हायोब्ला जोंनि थाखाय मोजां आरो बे हिसाबैनो जोंनि समस्तिनिबो गोबां गामिनि माखासे जेंनाफोरखौ लानानै रायजो राजा फैदों आरो बेबायदिनो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों रायजोफोरखौ लोगो हमनायनि गेजेरजों रायजोफ्रा गावसोरनि आंखालखौ बुंना लानायनि गेजेरजों बेयो सुफुंजायोब्ला निस्सय जोंनि समस्तियाबो जौगालांगोन।
मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।